बरिया नुदों आरोखि अखाखौ। दाउखौआ जि साफा गाबदों ने। सोंदोब्रा नों दाउखौनो मानो गाबदों ना बै मा होनो इदि उन्दुगादुरा जाबाय मा होनो इदिखौ बादुला ना उन्दुगादुरा खिबादुरा बादुला खिबादुरा मा होनदों ज्राव सेस होमबालाय बादुलि मोनबा माथो बादुला बादुलि प्लास सेस जागोन 0 सामफ्रोमबो नोंगौथ' आरो सामफ्रोमबो मा जाबाय थायो नोंस्रा बेरेफुं हराव सोरखौ बेलाय माला फैनो मास मोननै गाहाम जाबाय नों आलासिखौनो ए ओंखाय थाफैदों आरो ना सोर ए मोसानाय जोब्बाय नामा बिसिना बेयावनो थाबाय थाब्रा सानफ्रोमबो जाबाय था गोथाव गोथाव ने बिरसन बिरसननि अननायाव गोथाव गोथाव जाबाय था नों गोजा जा बिदि खालामोलाय थान्दायालाय गोलैखासै